दसे सम बयखौबो बरायहरनाय जाबाय। Honda gaya raवबो दाबो दासो फैहांदों सागर ब्रह्म मा खबर मोजां दैथुन बसुमतारी हेल' आदा दामब्रुदार बसुमतारी माबोरै दं दायो न'आव दा सान्दि न'आव नङा अफाय दं ब्र आं माइसुर बदाराव मा ओंख्रि जाखो जायाखै दाबो सिंगामसो जागासिनो सिंगाम भिडिअफोरखौ बानायनो बादोंलै ब्र सिरि थानो लुबैदों नाबामि बसुमतारी मा ओंख्रि जाखो आदा जाथ'वाखै दाबो बिरखां बसुमतारी मा खबर आदा मोजां दासान्दि एबिकिं क्रिसर हेल' आदा मा खबर बिदिनोसै खबरालाय कुमार बर' हाय आदा हेलौ आरबि ट्राइबेल ब्लग बा गोदान लाबाय नामा आखायावनिया नोङा माबानिसो बियो सान्दियानिसो आंनि नङा मानस बसुमतारी आलिसा ब्रह्म आदा आंनि इउटुब चेनेलखौ खोन्थानानै होदो बेनो नामा आलिसा ब्रह्मआनो नामा आलिसा ब्रह्मनो इउटुब चेनेल दंनो लोगोफोर थांनानै चेक खालामहैबानो जाबाय नाबामि बसुमतारी नों बबाव थायो आदा आंनि थानाया सिमना गैया नैबेयाव गाबोन बैयाव बास्लायसो अफाय दङ दायो आं दायो हांग्रिनालियाव दङ हांग्रिनालि कुमार बर' हेल' आदा नों बबे जायगायाव दङलै माइसुर बर्डार हांग्रिनालि श्रीरंगपाटना आदा आलिसा ब्रह्मआनो थांनानै नायहैदो लोगोफ्रा नोंनि भिडिअआव आइया थांखो बास्लांनांबाय नोंनि भिडिअआव टेग खालामनानै हो आदा टेग खालामनानै माने दा चेक खालामगोन आंबो र' सागर ब्रह्म ओंखाम जायाखै आं सिंगामसो सावसुबगासिनो दं खुगा दैल' मोननायखाय नों मा मावो आदा प्लिज अननानै खोन्था आं जेबो मावा दासान्दि आं जेबो मावा खामानि गारनानै 2 मास जाबाय आं मा ओंख्रि जाखो जाथ'वाखै दाबो मा ओंख्रि मिथिया आं हेल' आदा सिथाव न'आव माला फैयो बुंनो हाथ'आ र' बिपुल
बसुमतारी बहा दं दासान्दि बन्दु आं माबा माबि सानबाय थायो नोंहा माबाफोर बुंस'हायै दाहा दं नामा बुंस'हायै दाहा दंब्लाबो बेफोरखौहाय फोरमायजाया सिंगि लाइफ नामा ब्रना जेमा अबानिरा जेबखौ बाथाय दा सोंथारलै जेब होनबाथाय मिनिनो ओंखारो आं नोजोर बसुमतारी हेलौ ब्र खबरफ्रा बोरै मोजां मा जालायखो नेटानो जोबलायबाय नामा डाटासो बन्द' जाबाय नामा अट'मेटिक बन्द' जायो थेला साला एनिथिं एमजि माना एनिथिं एमजिनि मेसेज दंफैयो मा सोंहरदोंथाय वाट्सआप र' दसे लाइट थाबावनानैसो नायनायसै आं कुमार बर' आदा आं थांनोसै खामानि दं दे मावहैदो दे मावाब्ला मोनजायालै हाबा लाला आं लायाखै हाबा लाला आं लायाखै लादो लायाखैबा उरायदाव बसुमतारी माथो आदा सिथावखौ दिनै दुखुसो नुखागोन इन्टारेस्ट खालामनो नागिरबाबो जायाखै मा जादों खुगायाव सिंगाम मबाइलाबो थाबथाखो ना माखोब्रा मबाइलानो थाबथासैलै आंनिया लिजेन नार्जारि मोजां ना आदा खबरफ्रा मोजां दसे समल' थागोन दे 10 मिनिट 15 मिनिटसोल' थागोन फ्रम क'क्राझार आं न'आव थांनाय जायोबा क'क्राझारावनो ओंखारहैगोन खानायाबो लावलायबायलै दाख्लैसो सिनजाना फैनायानो थाब लावो न'आव फैदो आदा सिथाव थांगोन र' मोननैसो स्टेट बेरायलांबावनि बैयाव बारस्लायनो साबसक्राइबारफोरनि मददजोंसो गिदिंगासिनो दं बेयाव थालाय गेस्ट हाउसबोथ' लानो हाखाया ओरैबायदि गोरिब मानसिखा जेराव साबसक्राइबारफोर जायगा दङ होनना लिंहरो बेयावनो थाङो बेरायहोयोब्ला गावसोर जायगा दिन्थियोब्ला डाइरेक्ट थाङो आं भिडिअ खालामहैयो आंखौ लोगो हम आं नोंखौ अट' सलायोना टट' सलायोरा बबेयाव अट' सलायो माखौथो टट' होनो बेटारि गारिखौ
बेटारि गारि एक्सट्रा कपि चेनेल माथो आदा नोंना एक्ट्रिसफ्रालाय माने बुजियाखिसैलै मा माबाखौ एक्ट्रिसफोर होनखो आरबि ट्रेभेल ब्लग दे आंनिखौबो बुंना होलायदो आरबि ट्रेभेल ब्लगनिखौबो थांनानै चेक खालामहैदो नोंथांमोना थांनानैहाय बे साबसक्राइब गोजाजा सोदोबावहाय थुसिलाबायना होबोदो आदा सिथावना न'आव बिमा मा होनदों बिमा बारबोनो मोनो नामा सान्थिफुरनिफ्राय मानो मोना जानांगौ जाखो बारबोनो मोनो बेटारि गारि सालायो आं क'क्राझाराव लोगो हम क'क्राझाराव नंखायखागोन थांनाय समावहाय माथो आदा दासो उन्दुना सिखारनाय नुखो सिखारनायाबो बावखायाखै मोखां सुनायाबो बावखायाखै सिखारनायालाय दिनैहाय थाबैनो सिखारदों फुंनि 7थासोआवनो सिखारादां 7थायानो जाबावाखैसो मा सिखारबा 6:30 फन नम्बरा हर फन नाम्बारखौ आं पाब्लिक खालामदोलै बिराद गाज्रि ग्रुप बानायो कारेन्ट गैलायलाय नामा 12 मिनिट दसे थाबावनोसै ओमफ्राय दोननोसै गारि भारा फैसा गैलालै बेवहाय खान थाथ'नानै दङ आंहा दा दस्रायाव थांबावसिगौसो आदाया दा बहा थायो हांग्रिनालि मान्डिया डिस्ट्रिक्ट हांग्रिनालियाव आदाया माहाजोन जाबाय खोमा ना बेरायजानो हासै मोजां खोनादों माला फैयो फैनाया डिसेम्बरहालागिसो फाइनाल जाहैगोन हांमा सुरहाम गाबज्रियो आं नोंनि मुं लाना ओरैबायदि खनले नाम्बार हरबाय थायो बे सेंग्राखौ आं खोनानोनो बाबाय दे सान्दियानि मबाइल खनसे SMS हरनो हखानायसैलां कभी लड़की नहीं देखा क्या ओरैबायदि गाज्रि पिकचार हरनो साला नाम्बार हरलायबावखायो नै नाम्बार जोंखायलांसै मानसिफोरखौहाय माला फैयो लोगो हमफैदो क'क्राझाराव सहैग्रोथों हेल' आदा बहा दं हांग्रिनालि आं सान्दिया मोनाव JCB सालायग्रा मोनाव दङ दायो फैसा जोबनानै थाथ'ना दङ श्री बिस्वजित बर'
मा जादों आदा मा जोंदोंस्लायस्लाय बे सेंग्राखौहाय व्हाट्सएप नंबर हा तुम हा दोस्त ओके अपनी बहन को दो ना व्हाट्सएप नंबर मुझे क्यों दे रहे जोंखायलांदिखौ मानसिखौहाय आंसो रिप्लाय होयो बिसोरनि मबाइलखौ आं थानाय जाला बिसोर नायाबो जेबो एक्सेप्टबो खालामरोङा फन खालामना मांखो बोफ्लावनो नागिरहर आदा माबानिनो राजस्थानाव थाग्रा फेकसोबाव आइदियाबो बर'आनो होनदां मानसिया भिडिअ कल खालामदों नै लाइभआव दिन्थिनो नांसालाखौ दानलांबाय मोसौआ सिख्ला मानसि नुफेराखै साला बारबाय एसेबां सिख्लाबाय थानो थांनानै उवाल गाखोनासो सोबाहैमारगौलै आं राजस्थाननि मानसिया गोजौ गोजौ जायोलै खासुदाखौ बुजियालै सोरो माबानिसो राजस्थाननि होनदों हाय ब्र मा खालामदों दङ ओरैनो लाइभआव दसे सम जिरायनानै गासिबो मोजाङै दंना आदा दङ मोजाङैनो दं ओइ आदा सिटाव दोनथ'बाय आं दे आंबो दोनथ'नोसै सासेया दहाय बोराय माग्राग्रा अखमिया हरबाय थादोंमोन आंजों रिप्लाय हरजानानै थुइ लरा हय ना होनहरफिननानै जालदाब बिदिनिफ्राय गैया साल दासिमबो हरनो रोङासै नैबे फाफु सिं नैबे आइदिया थुइ लरा हयना मेसेज हरबाय थायो बोराय माग्राग्रा साला लाजिनोबो रोङा मासदिनि ओइ आदा बेंग्ला बुं गोजोनग्लाय ब्रह्म आदा बेंग्लाय आंबो दोनथ'नोसै नामा 12था रायज्लायनाय टाइमा 12 o'clock p.m. आंबो दोनथ'नांसिगोन रिप्लाय हरजायाखैलै नोंनावनो हमजानानै सिनाया हसिया गोदाव सोराव SMS खालामलाबायनाय सिख्ला नुब्लानो हरफिनदों र'
मैं तेरे सर्फिंग करने में खुश हूँ आज। वहाँ सामने ना हेलो तुम आओ एक बार सामने खेला गैया आंजोंहाय लाइभआवसो दिन्थिहरबाय आङो हिनजावफोर डिस्टार्ब बानायबाय थाग्राखौ आंजोंबाथाय खाथिर गैया दानलांबायबो मबाइलखौ नुनाय लोगो लोगो मानि हिनजाव नुफेराखै बेलाय जोंथारखायलांनाय मानसिखौहाय मा खालामदों बस गोरान लोंनोबा फै हारसिं माखो बोगासिनो आं गुमा फाग्लासो साला बे गोरान लोंसोमनायावबानो दासै नोंनिया टाइटेलखासै नामा नोंनियालाय गोरान लोंनायालाय मेगनालाय माथो मुखे मुखे मोनबाय थाखो दा दोनथ'नांसिगोनलै लोगोफोर बावद्रायबाय बारा थाजाया भिडिअखौबो खालामनो बादों एकदमबारे गोसोआनो फुरथि जायाखै भिडिअ खालामनो गोसो फुरथि जालासो इन्टारेस्ट जायोलै भिडिअफ्रा नायनो बे हुदाखासै माथो उफाया बस मानि हुदा बेलाय है आंनि बायदिल' होनांगौ दोनथ'बायलै लोगोफोर दसे सम लाइभआव बयखौबो दसे सम आंजों लाइभआव थाफैनायनि थाखाय गोजोननाय बावहरबाय आंनि भिडिअआ बेवहाय साननै सानथामसो फैयो जानो हागौ फैयाबो जानो हागौ नोगोद बादों खालामनो दरसि दरसि मोनदों एसेनोसै बेनो जोबथासै केरेलानि मोनसे जायगायाव बेरायहैनो थांखि लादोंमोन मोनसे ना मोननै जायगायाव मारै जायो र' फैगोन सप्ताफ्रावसो मिथिसिगोन ओमफ्राय गाबोन माइसुर थांगोन जोङो गाबोन बेलासिनि 4टायाव माइसुर बै माइसुर एगजिबिसन मेलायाव थांगोन आं दाख्लै भिडिअ देखायनाया आंनि चेनेलाव थांनानै नुगोन नोंथांमोना बे जायगायाव थांगोन गाबोन हराव ओरैबायदि समायना नुखायो बुंना फोजोबनो हाया सोरगोआनो नाङा बेखिनियानोसै होनब्ला लोगोफोर बिदाय लाबाय बयजोंबो